आदि फैला दा दिनै आदि फैलाया बिनि वाटारमेलननि आरो ब्लेक कब्रानि सायाव मा बुंनो सानो दिनै बेफोर खोथाखौ नुनानै आदि फैलाया मा बुंगोन जे बियो इयुन जोलैयाव मा गोहोम खोलैगोन गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय लोगोफोर नोंथांमोना क्लिपाव नुखाबाय दायो जोंहा बिथां एक्टर जहन कारजि बेनिफ्राय बेयाव दोङो आलफ्रेड ब्रादार आरो फैला जे बरगयारि बिथां बिसोर साथामनि जागोन आरोना भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ माने जोबजासे नायबासो बुजि मोनगोन दायो जाहोना जाहैबाय लोगोफोर माने मियानिफ्रायनो मियाना दाख्लैनिफ्रायनो माने भिडिअआ जाहैगोन लोगोफोर साथामनि माने फैला जे बरगयारि बिथांनिबो सावरायनो थांगासिनो जोंहा गासैबो सिनायजानाय जहन कारजि बिथाङा मा बुंखो फैलानि बागै आरो आलफ्रेडनि बागै नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरोना दा भिडिअआ ओरैबायदि जाहैबाय लोगोफोर माने कन्टेन्टआ जिहेतु आलफ्रेड बिथाङा माने गोबाङा सिनायखायो नालाय आलफ्रेड बिथांखौ माने गोबां जायगा ट्रेभेल खालामना भिडिअ बानायबाय थायो गोबाङा मोजां मोनो आंबो मोजां मोनो अलरेडि भिडिअ मोनसे होखाबाय दायो बेयाव गोबां बाथ्रा दङ लोगोफोर माने आलफ्रेड ब्रादारा माने गोबां बेबायदिनो प्रडाक्ट माबा माबिनि ब्लेक कब्रा माबा माबि बेबायदिनो दोंसै नालाय नामफोरखौबो बारा नायाखै आंबो नोंथांमोना मिथिखायो बेबायदि भिडिअ लाबोबाय थायो नालाय बिनिनो गोबां गाज्रि मोनदों आरोना माने गाज्रिया गाज्रि जाहैखायो माने गोबां उन्दै उन्दै गथ'फोर नायनाय जायो नालाय भिडिअखौ दा ओरैबायदि सापर्ट दोङो आलफ्रेड बिथांजों माने गोबां मानसिया माने उन्दैबाबो गिदिरबाबो गासिबो नायखायो भिडिअखौ बिनि थाखायनो एसे गाज्रि जायो आरोना सिगाङाव गोबाङा भिडिअ नायोमोन दा एसे खम जादो जितु बिथाङा गाज्रिनि माबा बुंबाय थादो आरोना बयखौबो सिगाङावनो खुलुमनाय जासिहरबाय आङो दिनै आरोबाव खेबसे मोनसे कन्टेन्ट लाना फैबावदों दिनैनि कन्टेन्टआ जाहैबाय जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे मानगोनां कमेडियान आदि फैला आरो आलफ्रेडनि सायाव खोथाया जाहैबाय सिगां कन्टेन्टखौ लाबोनायनि सिगां बुंनायनि सिगां आं मोनसे खोथा बुंग्रोनो जोंनि आदि फैलाखौ एक्चुअलि दा नोंथांनाबो दा सामार भेकेसनबो मोनबायना स्कुलफ्राबो बन्द जाहैबाय जोंना पेरेन्टसाबो नायनो लुबैदों बहुत गोबाव बोसोर सिगां फैनाय जोंनि न'आव सिगां फै आलासि जाफै नायनोबो लुबैदों जोंना पेरेन्टसा दा बुस्थुआ जाहैबाय आं लाबोनाय कन्टेन्टआ मोनसे समाव आदि फैलाया मोनसे खोथा बुंदोंमोन जे आलफ्रेडनि भिडिअआ बहुत माने इनफरमेटिभ जायो आरो बहुत माबा जायो मा होनो बेखौ माने पाब्लिकनाव माने गोहोम गोलैयो मोजां इनफरमेशन होनाय बायदि बहुत माने इनफरमेटिभ जायो दा दिनै आदि फैलाया बिनि वाटारमेलननि आरो ब्लेक कब्रानि सायाव मा बुंनो सानो दिनै बेफोर खोथाखौ नुनानै आदि फैलाया मा बुंगोन जे बियो इयुन जोलैयाव मा गोहोम खोलैगोन बेखौ आदि फैलाया जुदि बुङोबा बहुत मोजां मोनगोन मानो होनोबा सासे जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि मानगोनां बयजोंबो एक्सेप्ट खालामजानाय सासे कमेडियान आदि फैलाया मोनसे समाव बुंदोंमोन आलफ्रेडनि कन्टेन्टआ बहुत इनफरमेटिभ जायो दा नोंथाङा मा बुंनो सानगोन दिनै जिबादि कन्टेन्ट लाबोनाय आदि फैलानि रिप्लाइखौ जों नेगोन आरो नेनानै थाबाय थागोन नों माब्ला होयो दिनै दा गाबोन माब्ला होयो जों नेबाय थागोन आरो गासिबो पाब्लिकआ कमेन्ट्सआव हर जुदि आदि फैलानि रिप्लाइखौ जुदि नांगौबा गासिबो पाब्लिकफ्रा कमेन्ट्सआव लिरना हर थैंक यू सो मच कब्राया खामानि होमारदोंना मा होनबानांगौ औ होदों 100% नों बाहायफेरबाय नामा बाहायबाय मेल्ला बाहायबाय ओंखायनोथ' सुम्बु बायदि बोनानै लाबोजोब्बाय नुवाखै सिख्लाफोरखौ सुम्बु बायदि नुवाखै नै लाजिनानै सोरबा थाखुमाहैबाय ब्लेक कब्रानि नाम लानाय लोगो लोगो खारखुमाजोब्बाय ब्लेक कब्राखौल' लायाखै जादोंबो आरो लोंबावदोंबो ब्लेक कब्रा जिन्दाबाद थाइलेण्डनि सिख्लाफ्रा खम बरिया हासार गोनां गोजा थाइलेण्डनि सिख्लाफ्रा
वाटारमेलना बिराद देरो थाइलेण्डआव हासारा बहराना जोंनाबो ओंखायनो हासारखौ बाहायनांगौ जाहाथे वाटारमेलना गिदिर गिदिर जानां गोदै गोथाव जानाय बायदि Oh my god! ओइ खोनाबाय दा हासारखौ मोजाङै खुब्राया खामानि होमारदोंना? मा होनबानांगौ औ होनदों होदों 100% नों बाहायफेरबाय नामा? बाहायबाय मेल्ला बाहायबाय ओंखायनोथ' सुम्बु बायदि बोनानै लाबोजोब्बाय नुवाखै सिख्लाफोरखौ Oh my god! सुम्बु बायदि नुवाखै नै लाजिनानै सोरबा थाखुमाहैबाय ब्लेक कब्रानि नाम लानाय लोगो लोगो खारखुमाजोब्बाय ब्लेक कब्राखौल' लायाखै जादोंबो आरो लोंबावदोंबो ब्लेक कब्रा जिन्दाबाद जिन्दाबाद! जिन्दाबाद थाइलेण्डनि सिख्लाफ्रा खम बरिया हासार गोनां गोजा थाइलेण्डनि सिख्लाफ्रा वाटारमेलना बिराद देरो थाइलेण्डआव हासारा बहराना जोंनाबो ओंखायनो हासारखौ बाहायनांगौ जाहाथे वाटारमेलना गिदिर गिदिर जानां गोदै गोथाव जानाय बायदि Oh my god! ओइ खोनाबाय दा हासारखौ मोजाङै नुखाबाय बिथां फैलायाबो मोजां मोनदोंमोन सिगाङाव भिडिअखौ दा गोबाङानो मोजां मोनदोंमोन दायो बिथां फैलानि जितु रिप्लाइ नायगिरदो आरोना जोंहा बिथां गिदिर जितु गासिबो सिनायखायो दा बिथां फैलाया मा बुङो माने रिप्लाइखौ नेना थाबाय होनदों आरोना जोंहा जन गाज्रि बिथाङा दायो नायनोसै बिथाङा रिप्लाइ होगोन ना होआ आलफ्रेडनि सायाव भिडिअ लाबोना लाबा दा बिनोसै आरोना भिडिअआ लोगोफोर माने गाज्रि मोननाङा रावबो जिहेतु नैफोर भिडिअ आपडेटसो रावनिबो जानानै भिडिअ बानायाखै नोंथांमोना मिथिखायो नालाय दा आं सला गांसेखौनो गाननानै भिडिअ बानायबाय थानाय जादों सानथामसोआ माने अखा हादों नालाय आं गोदान ड्रेस गाननो बादो आरोना माने सुबाय थानोबो हाया नालाय सान्दुं गैया दा साननैसो राना बेनिखायनो गांसेखौनो लेथ्रा खालामखादो आरोना दा बेनोसै दायो जोङो फैला बिथांनि रिप्लाइखौ नेना थानोसै लाबोना लाबा दा आलफ्रेड बिथाङाथ' रिप्लाइ भिडिअ होखायाखै जेबो माबा भिडिअ होखायाखै जोंहा जन गाज्रि बिथाङा बुंखाबाय बेनिनो बागैनो दा बेनोसै आरोना लोगोफोर भिडिअआ एसे गुसुं जाबाय आपडेटआ नोंथांमोना मा बुङो कमेन्टआव लिरना हर आं कमेन्टआव गोबां नुखाबाय थादों बिथां जन गाज्रिनि माने बाथ्राया सैथो आरो बिराद राइट्स बाथ्रा बुंदों आरोना दा आंबो सैथो मोनदों बिथांनि बुंनायफोरखौ बिथांनि रावफोरखौ बिराद सैथो मोनदों जोंहा गोबां उन्दै गिदिर नायनाय जायो भिडिअफोराव गोबां गोरोन्थि जायो आरोना बेफोरबायदि बुंबा दा ब्लगावथ' बिराद मोजां नुखायो आलफ्रेडखौ ब्लगफोराव बिराद साजियो खिन्थु एसे गिदिर बुजिनाय सोमजिनाय नालाय बेनिखायनो बेफोरखौ बुंबा एसे गाज्रि खोनायो आरोना दा जों आलफ्रेड मोना जि गिदिर फेमास इउटुबार दा बेफोरखौ बुंबा एसे गाज्रि खोनायो आरोना गेदेर मानसि माबा माबि एसे लाइमोनफोराबा बेलेग खोथा दा बिसोरो बुजिनाय रानाय मानसि बोरैबा खोनाद्रायो आरोना दा बेनोसै लोगोफोर सोरबा चेनेलाव गोदानबा भिडिअखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय चेनेलखौ थेंक इउ स' माच